बेलचिनिफ्राय लानानै दावहा नांनाय बर' जाथिनि थाखाय बर' भाषा बिबाय थानायखौ बेलचिया इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखैमोन दिनै बिटिआर चुक्तियाव मोनदों जों बर' जाथिनि भाषणा दिनै बेसेबांबा डेभेलप जों बेखौसो नांबाय थादोंमोन जोंनि नेताफ्रा बावगारदों मानो बावगारदों खालि थाखानो 1000 करोड़ 2000 करोड़ 5000 करोड़ बिनायावल' दान्दा बिसिना किन्तु जाथिनि थाखाय जेबो मावनांगौ गैया बिसिनाव थाखानिल' दिनै गाबोन मा होनो बिटिसिनि नेताफ्रा सोरबा खाम्फाखौनो होन सोरबा हाग्रामाखौनो होन सोरबा सन्दनखौनो होन गावसोरसो थाखो थाखो प्लेट लुनानै लाजोब्बाय बोरैथो पाब्लिकनि थाखाय मावनाया हा दिल्लीयाव बिदोंलायनो पाब्लिक गरिब गुन्द्रा 1000 करोड़ टाका दिवा लगे ओइयो गरिब गुन्द्रा मोसाबा लगे होननानै लांथा गुरजि बे थाखुआ साला थेब्ला गुसुम माबा होनो नामा बेखौ जेबो मावाखै बेलचिनि थाखायबो गैया जाथिनि थाखायबो गैया हारिनि थाखायबो गैया बिसिनाव खालि थाखा फैसानि बिसिना 10,000 कौटिनो 20,000 कौटिनो चेन्नाइनो मुम्बाइनो गवानो होननायावल' बिसिना दान्दा गैला थाखाया लाबाय बाजेट खालामबाय चलो डिसकमेन्टआ बिसोरसो दा बिपिएमनासो जों मोनथिथारगौ आया जों थगायजाबाय ओइ टटल बुरि गेला निसनाय अला मारा मारा मोनसे प्लास्टार लागाबा लागाय माने मेकआप होलायगौलायनि बर' जाथिनि खावलाया पार्लाराव देलायबा मोजां नुखायो मोजांबो दंना देलायनाङाबो मा रिजेक्ट खालामलायनानै गावसोरलाय सायख' दिल्ली मंगलाव गोदोनिफ्राय नस्थ' खालामबोगासिनो दा गारिनिफ्राय खेबथाम जाबाय बिदि लांनाया बिसोरो नोंसिनि बालाजारनिफ्राय सासेबो सेलेक्ट जायाखै ना जायाखै दा आरो दैदेनगिरिफोरखौ बेरायहोनो लांदोंलायनो जों बांद्राय बुंबा दा हाब बे बुंनायालाय माबेनिफ्राय मोनथिनाय बिदि बुंखिलायाखै खिन्थु रियेलखौ मोनथिथारगौ आं जोंनो बादा नङा बिदिखौ दा मावलै सार बिदि मावबाय थायोबा नों सानसे समाव गाब्र'थारगोनलै महिलाफोरनो सेन्देलबो गानहो जानो हागौलै होनना बादा होग्रामोन जों माने बांद्राय बुंबाबो गारजागोन बे साला कुत्ताया मन्थ्रखौ बुफ्रुजोब्बाय होननानै खिन्थु बिपिएफआव भट दाहो आइ आफामोनहा सोरबा बिपिएफनि दंबा फैखादो आरो बिपिएफखौ गारना फैयाबा जों उनावबा लानाय नंला जोंबो बेलचिना आइया जोङो मोनलाबावो बेलचिखौनो जोङो दावहा नांनायखौनो गावनि बिटिखौ नांला होननानै बिटिआराव फैबायबा बेखौ गारदोब्रा अननानै बिटिआराव फैदो सोरबा सानै साथामसोआ बिराद दुगा दङ नोंसिनि हाबाब थाङो दा बेराव थाङो है बिसोरलाय बिदि नङालाय सोरबा केन्डिडेटनि थाखा लानानै 1000 राननानै मानसि बोनायालाय बे एबारसो बे देनखायो होनलाय जोंलाय माबा सारनिफ्राय थाखा लांफेरा मैया बिपिएफनि सासे सानैसो दालाला फन बुगासिनो आरोखि आंनाव माने माथो जाखो आदा होनना बुंबाय बियो फाग्ला मा हिसाबैलाय 500 रानलाबायना हरबाय थाखो रानलायनो आंथ' थाखा रानग्रा एमपि एमएलए नङाना गावसोरसो रानदों बिटिसिनि गरिब गुन्द्रा थाखा जाख'नायखौ गावसोरसो बायगासिनो मानसिफोरनि खिन्थु रावबोखौबो मोना बिसोरो गरिब गुन्द्रा आइ आफा थगायनायनि सावा बिसिनाव गोजोनानै दंखायो दासिमाव मिथिया गासै गोजोनानै दं बिपिएफनि नेताफोरनाव जों गोदोनिफ्राय गोसोखाङो मानो गोसोखाङो दावहा नांजेननायनिफ्राय जोङो बर' जाथिनि नांजेनबोनायनिफ्राय बर' भाषाया दिनै बिटिआराव इमप्लिमेन्टेसन जाबाय बेखौ जोंहा धन्यबाद होनांगौ जोंनि राव फाव आखल आखु देलायनाय ड्रेस गासैबो बेजोंनो फाव आखल फेसनफ्राबो थांफाजोबनाय जायो जाथिनि माबा भाषायानो मोनसे इमप्लिमेन्टेसन जाबायबा बे बिटिआरा नंखाय होनबा जाबावगोन नामा हाग्रामा लाथा बुजिया बिटिआराव जेबो गैया है जाम्बा जेबो गैया होनबाय थायो नंखाय गोजा जाम्बाया माने बिटिआरखौनो लबदा बोरैबा देरहाबा बिटिआरखौनो आं सालायगोन होननानैसो लब जादों बियो देरहाबा जायखिया गेटआव बिसोरो हाखराव थांजोब्बाय दा गैला जायखिया आङो बारा बुंनो थाङाखै जाखिनि आङो गोसोआव फैदों होबाय आरो दंबावोमोन खिन्थु लेट जाबाय आइ आफा आइमोननिसिमाव आं नमस्कार होबाय मानो होनबा आंनि भाषणखौ एसेयाव दोनथ'बाय